Guys, welcome back to my channel. So लोगोफोर लोमजानाय देहाखौ लानानैब्लाबो एकदम गगा मोननाय गुजुनायखौ लानानैब्लाबो उफाय गैया नोंथांमोननि थाखाय आं भिडिअखौ बानायनो थाखाय सयथिनोबो मानो होनबा गाइसबो जोंहा दिनै मा बारलै दिनै हुनिबार ना स' गाइसफोर दिनैनिफ्राय जोंहा जुबिली जानो गोनांमोन सिलभार जुबिली दा बिनि थाखाय जों बिराद प्रिपारेशनाव दंमोन गाइसफोर जानाय लोंनायनिफ्राय लानानै थाव बानायनाय अनेक बायदिसिनानिफ्राय लानानै रेडियाव दंमोन आरोखि नाथाय मा खालामनो उफाय गैया गाइसफोर केन्सेल जाबाय ओरैनो फिसा जासिगोन आरोखि फिसा माने ओरैनो डेलिगेट सिस्टेम मोनसे गामिनिफ्राय सानै साथाम साब्रै साबा 10 जोनानो हाइस आरोखि गामि गिदिरा 10 जोन मास्टार जाना बुंना होदोब्रा एसे पप माखौ पप होनना बुङोमोनलाय बे सिङाव नालेंखर थालायनाया थ' गाइस पप बानायगासिनो जोंहा पप जानोसै न'आव आन्थाबाबो न'नि आन्थाबाबो आलासि सासेयानो फैखागोन नालाय बेनिफ्राय आरो मोनसे बुस्थुआनो जाबाय बर'नि मोजांसिनथार बेदर ट्रेक्टर बेखौबो 2 केजिसो बायखादोंमोन नामाथाय आङो नैबेबो मेल्ला दंबावो उफाय गैया आरो बेयावबो एसे दंबावो नै संखानायानो नोंथांमोना जानोबा हरगोन वाट्सएपफोराव बेनिफ्राय नैबेयाव नै बेयो नालेंखर एवनाय बे नालेंखर एवनायखौनो बै नैबे फिथा सिङाव होसिगोन आरोखि ओमफ्राय गाइसफोर फाइनालि जोंहा पपआ बनायखांबाय नायदो नोंथांमोना नै बेनिफ्राय गाइसफोर आरो मोनसे स्पेसियेल बुस्थु आंहा दार्लिंखौ बानायदों नोंथांमोननि देखायनो आङो गला माबा मिस्टि ए देखो जानानै नायनांसिगोन माबायदि मोनो लेट मी ट्राई गाइस हाब मनासो थां माथांफोरा गाइसफोर जानो एसे And one more thing I want to show you guys आं नोंथांमोननो मोनसे बुस्थुआव देखायनो नागिरदों जाग्रा बुस्थु बेबो लाडु नै माजों बानायनाय बेखौ लाडुखौ नारेंखलजों बानायनाय लेट मी ट्राई गाइस मीठा तो है बहुत मीठा है लेकिन शुगर ज़्यादा हो गया है ऐसा लग रहा है शुगर तो गोटा मिल रहा है ना So guys जा दार्लिंआ लैनि बेदरखौनो जाफामजोबदों हनै जाख'नो हायासै बेसोरा अमा बेदर आलु आं जाया Hi guys welcome to the next episode today is Sunday good morning to everyone दिनै रबिबार फुंबिलि समाव आं बे भिडिअखौ खालामगासिनो बेनिफ्राय दा मोना थांगोन ना गाबोनसो मोनगोन बेखौ आं बुंथ'नो हाला जुदि टाइम जायोबा एडिट खालामनानै आङो दा मोनानो 5टा बाजियाव नोंथांमोना मोननाय बायदि आं खालामनो इच्छा खालामदों दिनैहाय माने आं दाखालिनो बुंखादोंमोन ना मा होननानै बुङो जोंहा जुबिली सिलभार जुबिली जानो गोनां दंमोन खिन्थु बियो दाखालि बावैसोनि जि SOP गोदान सरकारा दिहुननानै होबाय बे SOPनि बायदियैब्ला जोङो माने प्रग्रामखौ गिदिर खालामनो जोङो हायासै दिनै माने डेलिगेट सिस्टेम हिसाबै ओरैनो 50-60 जन बेबायदि गेदारिं जानानै मोनसे फिसा जुबिलीनि फारिलाइखौ लाखिथारनो होनानै जोङो खालामनो नागिरदों दा बेवहायनो आं दायो थांनो ओंखारबाय मासाज लाबाय माने लोमजानानै एकदम देहायानो गाज्रि जानानै दङ
मालाय थांनायफोरखौनो गल'ल' नायजोबो बिसोरो बिदै होनो गोसो गैयामोन दां गल'ल' नायजोबो Hi everyone, once again welcome to new episode. दिनै खै तारिख जाखो 24 ना 23 ना 24 तारिख जाबाय गाइसफोर आङो खिन्थु भिडिअखौ आङो 22 तारिख मोनायावनो आं बानायदोंमोन खिन्थु होनो हमायानो गैया लोमजादों नुवाखै सेहेराया माबायदि जालांखो जों सलमान खाननि बायदि खावलाय लुथुब बडिफोरानो रानलांजोबबाय सयथिनो माबा एन्टिबायटिक माबा माबि इन्जेक्सन लायनो सेस नायलाय फावदुर खुदुमफ्राव खावलायफोरानो रानलांजोबबाय सयथिनो जाला जनदिससो जाखो ना मासो जाखो ना कभिडआसो हमारबाय पात्ता गैया स' बिसिनो जा बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ माथो खालामनो नायसाबदो मोजां कन्टेन्ट गैयाब्लाबो उफाय गैया